인자와 능난능 마트후아니 그래 방신이 여천 랩랩랩 목시구라 하세알라 빅구라 트이마 트이긴 잡시하자 너무 너무 라이신나든 배앙은 트이긴 왜 담으냐오너 야 소이탄 가오니 지네 바르고랑 구글라야 रज'यो दुखु मोननाय जायगायावसो लाला होननाया बिखायाव गावमारोसै आसलते कुमारासो लाब जागोन दोंसे खन्थाइजोंनो दिनै नैबे बिजाबखौ बेखेवना होनोसै बिजाबनि मुङा जाहैबाय गोथां सिन्दुर बिजाबखौ लिरदों गबर सिं बसुमतारी बिथाङा गोबां बिजाब लिरबाय जानो हागौ बिथांनि साननाय मावनाय जाफुंथों बिजाबनि बेसेना जादों 200 थाइबा 205 रां दा गोबां बुंला दोंसे खन्थाइजों बिजाबखौ बेखेवना होनायसै बाबा होनबा मोजां जायो गुग्लाया रज'यो दुखु मोननाय जायगायावसो पदम बिबारा रज'यो हाब्रुआवसो दैया बोहैयो गाहाय जायगाथिंसो समायना एमाव सोमजियो अलसिया जखम जानाय गोसो आरो गोरिबनि देरायाव सोमजियो थुनलाइनि फुंखा अख्रांनि समायना हाथरखिखौ मोननो हायाब्लाबो बेखौ जों मानो एसेबां मोजां मोनो मानो एसेबां मोननो हास्थायो गोजोन्थों आं खावलायगोन बिथाङा साख्रिया बारा रेगुलार जाथ'याव लिरबाय थाथों जेब्ला बिथाङा सनानि एमाव उन्दुगोन लिरनायखौ जालदाब गारगोन दा बेखायनो सनानि एमाव उन्दुयैनि सिगाङावनो लिरबाय थाथों गोजोननाय थाबाय आसलते कुमारासो लाब जागोन एक्टिं खालामनायखौ बावमारदोंमोन आङो दा गोसोआव फैफिनबाय आंनिनो बिसि जादोंमोन आं फेन्सार स्कुलनि मास्टारमोन बै एक्टिंआव ओमफ्राय आंनि हिन्जाव ओरैबायदि दुखुथिया आंनि जिबना बै समाव दा गोसोआव फैबाय ओमफ्राय फिसाजो सासे दंमोन खोमा औ फिसाजो सासे दङ गोबाव जाबायमोन सावथुना गोबाव जाबाय दा बेनिखायनो मेन्डेला बिथाङाव बावबाय जानो हागौ नाथाय आं सम सम गोसोखांफिनो सावगारिफोरखौ होफिनबाय थायो नालाय आंहा गोसोआव थायो नोंथांमोना गोसोआव दं खोमा आं बर'आवबो आङो मुलि जानानै थैनाय बिमा महर लादोंमोन माबानि थाख्लायनि हिन्जाव आं बर'आव दा बे महरा बेलेग बेलेग जायो आंनि मोगथांनि महराथ' नानिखा ब्रेव ब्रेव नाथाय जेब्ला सिनेमायाव ओंखारोब्ला मेकआपजोंनो आंखौ गुफुर खालामो नालाय बेखायनो खायफाफ्रा आंखौ सिनायनो हाया जियानो जा लोगो मोननानै जोबोद मोजां मोनदों दा गोथां गोब्राब मा एक्टिं फैनो जायखिजाया मानसिफ्रा नायग्राफ्रा फोथायो फावगिरिफोरा मोनसे जोनोमनिफ्राय फैफानाय मोनसे आखु थायो आरो बेखौ जेरावखि जि जाया बेखौ खिन्थिनो हायो ओइ मेन्डेला न'आव दंना गैयाब्रा ओइ सोर जाखो फिसाजो लोमजादोंनो माथो नोंस्रालाय मा फाग्ला अबाव फिसाजो लोमजानाय नुखो नोंहालाय फाग्ला हाल्ला माबा माबि बिनो लुबैनानैनो एखे जोंनि न'आव फैयो बियो आरो बिनालाय मा लुबैनाया बे जौ सिरापसो बियो जौ लोंखादों बियो बेखौनो खा बियो 인자와 설사시야브라 인자와 능난 능
माथो हौवानिख्रुइ बांसिन हिन्जावासो लेब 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 बखियोब्रा हाजायालाय बे न'खराव थैबा थैदिनि जा फिसा जा दंबो दंबो रायसिनना दोनबाय आङो थैगोन बे दा मोनायावनो बिराद सयतान गावनि खिनिया बारग'लाङो नै अनला फिफा बेफोरबायदि मानसिखौ लायदा होहाय सयथिबो आं सिगाङावनो बुजिखादोंमोनलै मानसिया थिग नङा होननानै नोङो माथो अजा जानानैसो फैफ्लादो आंसो रायनो नोंबोसो एखेखा मालायनि न' न' थांनानै नङा जौ बेदर नागिरग्राया नोंबो नङालै बिमा नै बे फैलाया आं बेखौ लाइखौनो होथारोमोन माबोरै फैखो दिनै मा फिसाजो लोमजादो होननानै नोङो माथो दरजाखौनो खेवनानै दोनखायो गावहा बारा मोजां नङा मानसिया गावहा खारग'गारनायसो गोजोन्थों खुलुमबाय जायखिजाया बिराद गोबाव जाबायमोन लोगो मोननानै जोबोद मोजां मोनदों बावबायमोन बहुद गोबाव जाबाय लोगो मोनना मोजां मोनबाय गोसोआव थाफिनसिगोन बेनिफ्राय एसे मोदोमा आवगायनिसाय ओंखारसिनबाय दा बेखायनो गोसोआव गैयामोन बेनिफ्राय सिं सिं दे एसेबां दावगाखुमानानै दं बेखौ मिथियाखैमोन मिथिनानै गोजोननाय मोनबाय अराय थांना थाथों जौगालांबाय थाथों बेखौनो आसा खालामबाय गोजोन्थों साबायखर थाबाय सिमलाबासिनि बयनिसिमबो आंनि खुलुमनाय जासिबाय आंखौ दिनैनि नैबे जौसाङाव फिसा मोननैसो डायलग होहोनायनि थाखाय आरो आं बे खाबुखौ मोनोब्ला लानो नागारथारा आङो मेथाइखौ खननो रोंथारला दानिया आरो बेफोरजोंथ' आं रोंसिनखाथारा बिदिजों रोंसिनखाथारा आङो खालि बे आं बिदि आलाव होनायखौल' रोंगौ बैसागु खानि देबाना
Salia dinaiबो parlar गाबोनबो parlar फैसा थाखाखौसो साफा खालामजोबबाय Salia dinaiबो parlar गाबोनबो parlar फैसा थाखाखौसो साफा खालामजोबबाय 12 बोसोरजों खनसे खानायबोबाय नोंना जाबाय एक नाम्बार खानायबोग्रा 12 बोसोरजों खनसे पार्लार हाबबाय नोंना जाबाय एक नाम्बार पार्लार हाबग्रा नै थांनोसै हिनजावालाय आफानि न'यावलाय थांसालि गाननायाव आंनो होलांसाल जोमनायाव आंनो होला दाउ फाननायनि फैसाया साल अमा फाननायनि फैसाया जखायसे थाइबा रग' साननानै Saling pathlai visi khala ker ker musa sanaya ge cherko na horna nahi sandana ker musa sanaya ge cherko na horna nahi sandana tang tang cher gidi sa aj gelali sampai जोब्बायलै जोब्बाय गोजोननाय थाबाय गोजोनथों ला ला होननाया बिखायाव गावमारो एसे Mansi tongna gaya dawa zalambai Wino kono mansi tongna gaya sime zalambai Kara di bayau mai lai ku dawa zalambai Kara beyau zu sung lai ku sime zalambai Kara di bayau mai lai ku dawa zalambai Yo zu sung lai ku sei me salang vai oi we no ko rau man si tong na kya dawa salang vai oi we no ko rau man si tong na kya sei me salang vai oya kasbo hijau pera kunang ada hijau pera ya agai hai pi benang godai nar ke sengera di hamze idau geram agai hai pi benang godai nar ke sengera di hamze idau geram बैसागु बोथोराव खाम सिफुं लानानै दाम हायनारगोन दामोब्ला आंलाय मोसागोन बागुरुम्बा हायला हुइला बैसागु बोथोराव खाम सिफुं लानानै दाम हायनारगोन bagurumba hai hai la huila hariya lei baje
गारा मारानायखौ सहायबावनो हालिया आंलै बाजै गारा मारानायखौ सहायबावनो दङब्ला दङ होननो गैयाब्ला गैया होननो मैसो बेदरा रुखाहैनो बाजै नाफाम गुन्दैया एवखाहैनो मैसो बेदरा रुखाहैनो नाफाम गुन्दैया एवखाहैनो बरिया बरिया हाय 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 बरिया बरिया अरे वाह दुलुर दालार खाथुमनाय मासे मोजां समायनाय दुलुर दालार खाथुमनाय मासे मोजां समायनाय आगै खानाय बिथरा आगै खानाय बिथरा आगै खानाय बिथरा सिरा सिरा बाथा सिरा आदानि लंपेना मा लंपेन हाय आदा थांफा फैफा सिरा सिरा बाथा सिरा आदानि लंपेना मा लंपेन हाय आदा थांफा फैफा बेखौनो बुङो नामा बेगि लंपेन बेखौनो बुङो नामा बेल बथा दुलुर दालार खाथुमनाय मासे मोजां समायनाय दुलुर दालार खाथुमनाय मासे मोजां समायनाय आगै खानाय बिथरा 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 भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों